ओंखाम संग्रायावसो ओमफ्राय अमा बेदर रुदों आं थारमाने अमा बेदर रुदों अमा बेदर रुबाय थाफुनायाव मा एफा मोजां मेथाइ मोनसे मोनखो जेब्ला इलेक्सन खाथि खाथि सफैयो बाइ इलेक्सनानो जा माबा मोनसे इलेक्सनानो जा बा बिटिसि काउन्सिल इलेक्सनानो जा बा एमएलए इलेक्सनानो जा अब्लानि समाव जोंनावहाय मा फैयो मिथिबाय साफा साफा ओरैबायदि मुंदांखा सिंगारफोर ओंखारो आं बेफोरबायदि कालचार जगतनि मानसिफोरखौ बुङाखै दे गोदानै जेब्ला बाइ इलेक्सन जागोन अब्लानि समाव गोदान सिंगार ओंखारगोन सासे जेब्ला काउन्सिल इलेक्सन सफैगोन अब्लानि समाव साफा गोदान सिंगार ओंखारगोन आरो एमएलए इलेक्सन सफैयोब्ला अब्लानि समावबो माने गोदान सिंगार ओंखारो पपुलार माने जाय थाखानाय सिंगारफोर ना प्रफेसनेल बिसोरबायदिखौ नङा खिन्थु बिसोरनि नैबे बै समाव ओंखारनाय सिंगारा एसे बेलेग सुरानो एसे बेलेग जायो एसे इन्टारेस्टिं आरोखि माने इम्पर्टेन्ट भिडिअ गैया माने मा होननानै बुंगोनथाय माब्लाबा मानसि गिदिर ना मानसि फिसाब्रा बिसोरलाय ना बिनानै जाग्रासो ना माब्रा बिसोरलाय बेफोरबायदि सानफ्लाङो आरोखि एखनबा एक्सुवेलि बिसोरो नंमारगौ बिबायारिमोन समावहाय जेब्ला इलेक्सन सफैगोन अब्लानि समाव बिबायारि थफ्लाल' लानांगौ बिखुङाव गांसे उनजों गांसे सिगांजों एसे थफ्लाल' खानानै गिदिंनांगौ नंगौना नङा बिबायारिखौबो जों बिबायारि बेफोरबायदि बैफोरबायदिखौ जों लामायाव थानानै बा बिनाय मानाय बेफोरबायदिखौ बुङाखै आङो बैसोरखौ बुङोब्ला एसे अयनाय जागोन आरोखि खिन्थु बैसोरबायदि नङा बिसोर माने बे बिबायारिया बेतिक्रम बे इलेक्सन सफैबा काउन्सिल इलेक्सन सफैबा एमएलए इलेक्सन सफैबा बेफोरबायदियाव मेथाइ खननाय बा बिबायारिफोर ना बेफोरबायदि समाव फैनाय बिबायारि एसे बेतिक्रम इन्टारेस्टिं बेफोरबायदि आरोखि ना बाथ्राया थ' बाथ्राया जाहैबाय मा जों भटखौ बिनांगौ माबायदिहाय इनसाल्ट खालामलायनाय थाबथा होलायनायफ्राना मानसि गिदिरफोरना जेबो नङा महानफोरनि इनडाइरेक्टलि बाथ्रा बुंनायफ्रा बेफोर जेबो नङा दाथ' जों नुनो मोनबावदों सार चन्दन ब्रह्मआबो दा इउपिपिएलनिफ्रायनो रिजिगनेसन होबावबाय दा बिबा बबे दोलोआव थाङो बिथांनि खोथासै इउपिपिएलनिफ्राय जायखिजाया खौरां बिजोंफ्रावहाय जों रिजिगनेसन होनायफोरखौ जों नुनो मोन्दों एसे बेतिक्रम दा आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दिनै एफाराब इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बुंनोबो गोसो जायाखै माने बिथांनि जाखिनि राकेश ब्रह्मनि मेथाइ खननाय बेखौ नुनानैसो आं नैबे भिडिअखौ ससेब्लाबो नोंथांमोननिसिम लाबोनो सानदों जोंनियावहाय बिटिसि इलेक्सनब्लाबो मेथाइ खननाय दाखालि गेजेरावहाय 2 लाखनि बाथ्राखौ लानानै केम्पेइन खालामनाय जिहेतु बिपिएफ दोलोनि कपि खालामदों बिथांमोना राकेश ब्रह्मआना सेम टु सेम बेफोरबायदि खालामदों बुंनो हामा बिथांमोनखौ इएमफोरखौ बेफोरबायदि इएम नङालै दाथ' बै समाव इएममोन बियो एमसिएलएसो बुंनो हामा जोंखौ मानहानि केस होगोन ओमफ्राय बै माबायाव कर्ट कासारि गाहोबाय थादों बिसोरो हामा दा बुंथार दे रायजोफोर एकदम अयनाय जागोन थाब नांगोन अयनाय जागोन बेफोरबायदि सिंगारखौ जोंनो नांगौ फैनांगौ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना मा लिरनो गोसो आरो इउपिपिएलनि मेथाइ खनग्रा ना बेखौबो बेफोरनि सायाव मा बुंनो गोसो आरो जोंखौथ' आरो आइटिसिएलआ बुंखायोनोसै आइटिसिएलआथ' बबेयावबा 3 4 बिसोरो ओरैबायदि फुटानि गोजा इन्टारेस्ट नाङो माब्लाबा अथ'स' मानसिखौ नुबानो अखानायब्लानो लोगो मोनलायो अखानायब्लानो लोगो मोनो मा बुंगोन दे दा बिसोरनो बेफोरबायदि लिरो फाग्लालाय बे आइटिसिएललाय इउपिपिएललाय जोंथ' बिसोरनि बेकग्राउन्डखौ लिरना होब्लाथ' होनो हायो माखासेयाथ' स्टुडिअ थानानै बुंलायग्रासो बाव मा होनना बुंबावगोन नङा होमबा थिगै আছে नंगौ बिथांमोननोबो भिउ नांगौ आरो बिथांमोननोबो फल'वार्स नांगौ नालाय बुंखागोन
बुंग्रायाथ' अरजाया नांजाया जेखियानो जाया मानो गोलाव बाथ्रा बुंबाय बिदिनो खेलानो गोलाव बाथ्रा बुंबाय आङो आं दिनैहाय एसे ओंखाम ओंख्रिसो संदों आं दिनैहाय गुबुन दिनाव संफेरा आं दिनै संदों गोसोखांदों एसे बायदि रोखोमनि गोसोखांनानै संदों राकेश ब्रह्मनि बिथांनि बेखौ बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय दे मा लिरनो गोसो Vamos!